खुलुमबाय बे समाव दङ बडोलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ आं खोमथा गोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ ट्राइबेल एबा बर'खायनो दुधनैनि रेप आरो मार्डार केसखौ सरकारा गोसो होआखै बुंदों दिपेन बर'। टकुवा खानायाव सारन्थाइ गावनानै मा 14 मोसौ थैदों। बाइक सालायगिरिफोरनि थाखाय सरकारा गोदान नेमखान्थि फोसावदों। जरहाटनि राजा लामायाव मैदेर फालो ओंखारदों। T20 वर्ल्ड कापनि फाइनेलाव भारत। गोमानाय सुबुंनि सह'खौ दिब्रु दैमानिफ्राय बोखांना मोनदों। दिल्ली बिरखं गाथोननि उखुमा गोग्लैसोनायाव 4 सुबुं जखम। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै गवालपारा दुधनैनि जाथायखौ लानानै साननैनि थाखाय क'क्राझार नोगोराव थानाय बड'फानि चिल्ड्रेन पार्कआव खुद्रिसारदों। मख'जायोदि थांनाय दाननि 3 मे खालाराव गवालपारानि दुधनैयाव सानै उन्दै बर' हिन्जावसाफोरखौ हानजायारि जिनाहारि खालामनाय जाथायखौ लानानै 5 मे खालाराव दुथांनि नखरजों सावरायनो थांनायाव दायनिगिरिफ्रासो उल्थायै सिखा जं रुवाजों गाग्लोबनायाव हेरिनमय खाख्लारि 20 बोसोरा जिउ खोमानो गोनां जादोंमोन। थागिबि सुबुंफोरनि सायाव बेबायदि जाथाया गले गले जाबाय थानायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा माब्लाबाबो गोरलैयै लायाखै। बेनिखायनो जिनाहारि खालामग्रा दुथांफोर फारियै धन आली तालुकदार, बाहार आली आरो रहमान आलीखौ फासि होथारनांगौ आरो हेरिनमय खाख्लारिखौ बुथारग्रा दायनिगिरि फारियै धन आली तालुकदारनि बिदा शेखबर आली आरो बिब' पारमिना बेगमखौबो फासि होथारनांगौनि थाखाय थांनाय 22 मे, 21 मे आरो 24 जुनावबो एबसुआ आसाम नाङै हानजा सुरनाय आरो बनजार रेली लाखांबाय। नाथाय आसाम सरकारा दासिमबो जेबो दाबिखौनो मोनसेबो मावफुङैनि थाखाय दिनैनिफ्राय साननैनि थाखाय क'क्राझार नोगोराव थानाय बड'फा चिल्ड्रेन पार्कआव जिनाहारि खालामग्रा हानजा धन आली तालुकदार, बाहार आली आरो रहमान आलीजों लोगोसे हेरिनमय खाख्लारिखौ बुथारग्रा शेखबर आली आरो पारमिना बेगमखौ भारतनि आयेन बायदियै फासिनि साजा होनांगौ। हानजायै जिनाहारि आरो इनायै बुथार जानानै बलि जानांनायखौ फास्ट ट्रेक कर्टनि गेजेरजों थार बिजिरनाय होनांगौ आरो बुथार जानाय हेरिनमय खाख्लारिनि नखरनो 20 लाख रां आरो जिनाहारि खालामजानाय साफ्रोमनोबो 5 लाख रां अनसुंथाइ होनांगौ। बेफोर दाबिफोरखौ लानानै खुद्रिसारनाय हाबाफारि लानाय जागासिनो। बे खुद्रिसारनायाव बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि सहेन्द्र ब्रह्म, सानजा क'क्राझार समस्तिनि MLA लरेन्स इस्लारि, एबसुनि बारग' बुंथिगिरि जनक अजिर, क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि चेयारपार्सन प्रतिभा ब्रह्म, क'क्राझार जिल्ला बर' समाजनि बारग' आफादगिरि आरो CSBनि सोद्रोमा विवेकानन्द नार्जारि, क'क्राझार जिल्ला बर' समाजनि आफादगिरि नितरन्जन ब्रह्म, क'क्राझार जिल्ला ट्राइबेल संघनि आफादगिरि अनिल चन्द्र औवारि, बर' गुदि फोरोंगिरि गौथुमनि लोगो आफादगिरि रतीन्द्र बसुमतारीजों लोगोसेनो क'क्राझार, चिरां, बाक्सा, तामुलपुर, अदालगुरि आरो गवालपारा जिल्लानिफ्राय रायजो राजाफ्रा मैखोमै बाहागो लायो। टकुवा खानायाव गिख्रंथावै सारन्थाइ गावदों। बे जाथायाव मा 14 मोसौफोरा थैदों। टकुवा खानानि बाली सापरि गामियाव जादों बे गिख्रंथाव सारन्थाइ गावनाया। मिथिनो हानाय बादिब्ला टकुवाखाना महकुमानि बेन्दोङाव थानाय सबनसिरि ओनसोलनि बाली सापरियाव हरखाब सारन्थाइ गावनायाव मा 14 मोसौफोरा थैदों। बे जाथाया मोसौफोरनि बिगोमाफोरखौ खर' हमहोनायजों लोगोसे ओनसोलनि सुबुंफोरखौ बयखौबो गिखांहोदों। रिपर्ट बादिब्ला बिस्तिबारखालि बे जाथाया जादों। बबेखानि सारन्थाइ गावनायाव थैनाय मोसौफोरनि बेसेना लाख लाख रां जागोन होननानै बुंदों। बेजों लोगोसे सोरखारा बे जाथायनि खहा सुफुंनाय होनांगोन होननानै मोसौफोरनि बिगोमाफोरा दाबि खालामदों। रायजो सोरखारा बाइक एबा खबनै साखानि गारिनि थाखाय गोदान नेमखान्थि थि खालामदों। दानिफ्राय हान्था मेला बिफाना हेलमेट गानिनि थाखायल' जुरिमाना फोनांनो हागोन। हेलमेटनि अनगायै बाइक सालायगिरिफोरखौ गुबुन जाहोननि थाखाय जुरिमाना फोनांनो हानाय नङा।
बृहस्पतिबारखालि नलबारियाव जालांनाय रायजो सोरखारनि केबिनेट मेलाव बे थांखिखौ लानाय जादों। बेनि गेजेरावनो हेलमेट गानैनि अनगा गुबुन जाहोनफोरनि थाखाय जुरिमाना होनाङाब्ला लेखा बिलाइ गैयालासे बाइक सालायनो हागोन नामा? उन्दै गथ'साफ्राबो बाइक सालायनो हागोन नामा? बे गेदेर सोंथिया सिखांदों। नाथाय नोंथाङा बेबायदि गोरोन्थि दाखालाम। गारि सालायनो जाखिनि लेखाफोरखौ नांगौ बे लेखाफोरा नोंथांनाव थानांगोन। हान्थामेला बिफाना जुरिमानाल' फोनांनो हानाय नङा, नाथाय गुबुन आयेनारि राहाफोरखौ लानो हागोन। फिसा फिसौ गोरोन्थिनि थाखायनो आयेनारि राहाफोर थागोन। ट्राफिक पुलिसा रांल' लानाय नङा, नाथाय आयेनारि राहा लानो हायो। लेखा बिलाइ गैयाब्ला नटिस हरनाय जागोन आरो बेबायदियैनो बाइक सालायग्राफोरा आयेनारि राहाजों मोगा-मोगि जानांगोन। मख'नो गोनांदि जौ लोंनानै गारि सालायग्राफोरखौ रेहाय होनाय जानाय नङा। जौ लोंनानै गारि सालायोब्ला फाइन होनांगोन होननानै गिबि मन्थ्रिया खौरांगिरि मेलाव रोखायै बुंदों। जरहाटनि मरियानीनि सिङाव थानाय थदार आलि ओनसोलाव मैदेरनि फालोआ जर'खायै राजा लामायाव ओंखारनायखौ नुनो मोन्दों। आदारनि आंखालाव हलंपारा हाग्रा ओनसोलनिफ्राय ओंखारबोनानै रावखौबो जेबो खहा खालामालासेनो गोजोनै राजा लामायाव उन्दुनानै थानाय हालोदा बयखौबो सोमोनांहोदों। जायगानि सुबुंफोरा आदारनि आंखालाव ओंखारबोना राजा लामायाव जथुमनानै थानायनि थाखाय हान्था मेला खालामनायाव थाद'नांनानै गोबाव समनि उनाव मैदेर फालोआ गावनो गाव गिदिंफिनलांदोंमोन होननानै फोरमायना होयो। बेनि अनगायैबो जायगानि सुबुंफोरा बेबादि जाथायखौ सरासनस्रा गोबां खेब नुनो मोनबाय थायो होननानै बुंदों। हाग्रानि मैदेरफोरखौ बेबादि गोजोन थासारियाव नुनो मोननायनि उनाव सुबुंफोरनि थाखाय जोबोर गोजोननायखौ नुनो मोनदों। इंलेन्डखौ गाज्रियै फेजेननानै T20 वर्ल्ड कापनि फाइनेलाव हाबबाय भारतआ। बृहस्पतिबारखालि मोनाबिलियाव जानानै थांनाय सेमि फाइनेल मेचआव रोहित शर्मा दैदेननाय इन्डिया टीमा बेटिं आरो बलिंआव गोख्रों दिन्थिफुंनानै इंलेन्डखौ फेजेनो आरो T20 वर्ल्ड कापनि फाइनेलाव जायगा दखल खालामो। मख'नो गोनांदि टसआव जेननायनि उनाव गिबियाव बेटिं खालामनो हांख्रायनाय मोननाय इन्डिया टीमा 20 अभाराव 7 उइकेट खोमानानै 171 रान खालामो आरो 172 राननि गेदेर टार्गेट होयो। इन्डियान बेटारफोरनि गेजेराव केप्टेन रोहित शर्माया बांसिन स्कर खालामदों। रोहितआ 39 बलाव मोननै 6 आरो मोन 4 बुनानै गासै 57 रान खालामो। भारतआ इंलेन्डनो बेबायदि गेदेर टार्गेट होनायाव सूर्य कुमार यादव आरो हार्दिक पान्डेनिबो गेदेर बिहोमा दङ। नाथाय बे खेबावबो मोजाङै दिन्थिफुंनो हायाखै विराट कोहलीआ। ओरैहाय भारतआ होनाय टार्गेटखौ सुफुंनो ओंखारनाय इंलेन्डआ 26 रानावनो गिबि उइकेट खोमानाङो। बेनि उननिफ्रायनो इंलेन्डनि उइकेट गोमानायनि जाथ्राया जागायो। भारतनि बलारफोरा इंलेन्डनि बेटिं लाइनखौ थावरि होआखै। गाहायै स्पिन बलार कुलदीप यादव आरो अक्षर पटेला इंलेन्डनि बेटिं लाइनखौ थेर-बेथेर खालामो आरो इंलेन्डआ 16.4 अभारावनो गासैबो उइकेट खोमानानै 103 रानावनो इनिंस फोजोबनानै जेननायखौ गनायनानै लानो गोनां जायो। मख'नो गोनांदि मैया जालांनाय T20 वर्ल्ड कापनि मेचआव मोनथाम उइकेट मोननानै T20 इन्टारनेशनेल मेचआव कुलदीप यादवआ गासै 200 उइकेट आबुं खालामबाय। ओरैहाय रोहित शर्मायाबो केप्टेन महरै इन्टारनेशनेल केरियाराव गासै 5000 रान आबुं खालामबाय। दिग्बैनि दिब्रु दैमायाव बृहस्पतिबारखालि गबनानै सासे लाइमोननि जिउ खहा जानायाव ओनसोलनि सुबुंफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। बे दुखुनांथाव जाथाया नाजिरेथिं धामुलि टुरिस्ट स्पटआव जादोंमोन। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला थैनाय लाइमोना गावनि लोगोजों दुगैनो थाखाय थांफादोंमोन, जायनि उनाव बेबादि दुखुनांथाव जाथाया सोमजिदों। बे जाथायनि खौरांखौ स्टेट डिजेस्टार रेसपन्स फर्सआ मोननायनि उनावनो जाथायसालियाव थाबैनो नुजाफैनानै गबनाय लाइमोननि सह'खौ नायबिजिरनाय जायोब्लाबो खोमसि जानायनि थाखाय अखानायै फिन नागिरफिननायनि उनाव लाइमोननि सह'खौ बोखांना मोननाय जायो। थैनाय लाइमोननि सिनायथिखौ 33 बोसोर बैसोनि सन्जय शर्मा होननानै मिथिनो मोन्दों। दिल्ली बिरखं गाथोनाव गिख्रंथाव आरो सोमोनांथाव जाथाय। दिल्ली बिरखं गाथोन टार्मिनेलनि उखुमनि सादा दावबायारिफोरनि सायाव बायसोमदों। बे गिख्रंथाव जाथायाव खुनु रोखोमै जिउ रैखा मोन्दों माखासे उरां दावबायारिफोरा। शुक्रबारखालि जादों बे गिख्रंथाव जाब्रबथाया।
रिपर्ट बायदिब्ला दिल्ली बिरखं गाथोननि उखुमा बायसननायाव 4 सुबुङा गोब्राबै जोखोम जायो। बेनि अनगायैबो माखासे गारिफ्रा खहा जायो। बबेखानि बे जाब्रबथायाव जोखोम जानाय सुबुंफोरखौ गोख्रैयैनो देहा फाहामसालियाव थिसननाय जायो होननानै सुलुङाव फोरमायदों। ओरैहाय बिरखं गाथोननि उखुमा बायसननाय जाथायखौ लानानै बिरखं गाथोनाव दावबायारिफोरनि गेजेराव गिखांनाय सोमजिदों। बेनि उनाव बिरखं गाथोननि बिबानगिरिफ्रा जाथाय जानाय जायगायाव थांनानै थासारिनि बागै खौरां लाहैयो होननानै सुलुङाव फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।